Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायफिननाय थाबाय। दिनै आङो मोनसे आरोबाव सिफुंनि मोनसे देंखो बोनो नागिरदों। बेयो जाहैबाय जोंनि गोजाम सल'। जोंनि बिग्राय सारनि मोनसे गावदां अखाफोरबायदि होननाय मोनसे बर'नि मेथाइ। बेखौनो आङो दिनै सिफुङावहाय ट्राइ खालामनो नागिरदों। नोंथांमोनहा जायो जाया माबोरै जायो मोजाङै नायनानै कमेन्ट्स खालामदो। लोगोसे आंनि चेनेला नोंथांमोना मिथिखायो बोसोरनि बारा फुराना जाबाय बायदि मोनबाय आङो। ओमफ्राय दासिमबो गोदोनानै दङ, जेबो ग्र' जायाखै, दासिमबो जेबो इनकाम फैयाखै। बेनिखायनो आरो आंनिबो दाय आरोखि बेवहाय माखासे माने आंनि भिडिअ आलासिनो थाबाय होननानै बिदि गोदोहाबनानै थादों नालाय, बे आंनिनो दाय, आंनिनो गोरोन्थि, गासिबो आंनिनो। माने आं टाइमखौनो मेनेज खालामनाय जायाखै। बिदिनो न'खराव माबायदि भेजाल खामानि, बिदिनो दाउ अमा बायदिसिना आरो न'आव नेटवर्क नाङिनि प्रब्लेम, बिनि थाखायनो आं भिडिअबो गोदान गोदान होनो हायैनि खारनाव आंनि चेनेला बिदि जानानै दं आरो। बेखौ नोंथांमोनहा दा मा खालामनांगौ, सापर्ट खालामनानै थाबैनो आंनि चेनेलखौबो 100K खालामनानै होदो आरो। मालाय गुबुनफोरनिया जि थाब 100K जाजोब्बाय, ओमफ्राय आंनिया माने गोदोनानै थाखो। नोंसोर मानो अना आंखौलाय? बेनिखायनो हानायमानि साबस्क्राइब खालामनानै होदो। ओमफ्राय आंनि चेनेलाबो माने गोजाम जाबाय नालाय, समायला। 100K जाबासो समायसिगोन बायदि मोनबाय आङो सिनिखौथ'। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो शेयार खालामना हो, लाइक खालामना होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामैफ्रा साबस्क्राइब खालामदो। जायफोरा आंजों सिगांनिफ्रायनो दा दिनैसिम साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलाव 54K दंना दायो, 54K जमा जानानै आंनि फेमिलि मेम्बार्स जानानै दङ इउटुबनि। बिथांमोननिसिमथ' थेंक इउ स' माच। भिडिअ नुवाबाबो होआबाबो आंखौ एसेबां सापर्ट खालामनानै नेथाबनानै थाबोबाय थानायनि थाखाय। आरोबाव 100K थाबैनो खालामना होगोन होननानै, जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामलांगोन होननानै आङो गोसो गोरबोजों आसा खालामनाय थाबाय। बर'जों बर' एसे सापर्ट होगोन होननानै आसा खालामबाय आङो। होमबा दायो आङो सुनो स्टार्ट खालामनोसै। थेंक इउ। आङो समखौनो मोजाङै गोसोआव गैजोबा,
थ' माने गोजाम समखौ बांसिनानो खोनासंनाय जाया नालाय ओमफ्राय माने मबाइलावबो थानाया जाया बे गानफोरा ओमफ्राय आं आसा खालामो माने आं हाजासे समफोरखौ खोनासंनानै गोसोआव लानो बिराद गोनांथि दायो आङो माने आं नाजागासिनोबो दङ हाजासे खोनासंनानै गोसोआव लानो थाखाय ओमफ्राय समायफ्राबो मिलाया नालाय बिदिनो खोनासंनायबो जाया ओमफ्राय मबाइलाव माने आं फसायनाय गानफ्रानो गैया माने बिदि मोजां बिदिनो मोजां बिदि रमान्टिकहां बिदि सेदहां बिदि लासै स्ल' संफोरखौ जों सिफुङाव सुनो मोजां मोनो आरो थ' बे समफोरा गैजोबानो ओंखायनो आङो हाजासे बिदिनो उनावहाय हाजासे गान मोजांखौ खोनासंनानै गोसोआव लानानै नोंथांमोननिसिम सुनानै लाबोगोन होननानै आङो गावखौनो फोथायनाय दं आरो माने उनावहाय हाजासे गानफोरखौ खोनासंनानै हाजासे बर' गानफोरखौ खोनासंनानै आं गोसोआव लानानै नोंथांमोननिसिम सुनानै लाबोनो हागोन होननानै आसा खालामो आरो गावखौनो गावथ' बिदिनो आरो गोसोआव थाया आं ओरैबायदि जायो मिथिगौना आङो सिफुंखौ दिखांबाथाय मा गान दामगोन आंलाय बिदि जायो खारन आं गानखौनो मोनसेबो मोजाङै खोनासंनानै गोसोआव लाया बिनि खारन बिदि जायो आरोना बेबायदि जानो नाङा गुबुन सिफुं सुग्राफ्रा बिदि जागोन ना जाया आं मिन्थिया खिन्थु आंनि बेलायाव जायो दे आं सिफुं थिखोबाथाय मा गान दामनो आंलाय बिदि जायो आरोखि बिराद जारला बेनिखायनो गासिबो गाननि संफोरानो कमप्लिट गोसोआव थाजोबा खोनाजेननाय ससेखिनिया गोसोआव थायो उननि खिनिया गोसोआव थाया बिदि जायो आरो गुबुनफ्रा जायोना जाया मिन्थिया खिन्थु आं बिदि जायो बिरादनो थ' बे आं आसा खालामो बेखौ मोजाङै कमप्लिट खालामनो नाजागोन मोजाङै फुलि खोनासंनानै आरो मोजाङै फुलिहाय दामफुंजोबनो हानाय बेबायदि कसिस खालामगोन आरो माबोरै मोनखो कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो लोगोसे लाइक शेयार खालामनो दाबावथारसै आरो साबस्क्राइब खालामनानैथ' होलांथारदो अननानै थाबैनो 100K खालामनो हाथारदो थ' बेखिनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय लाभ इउ अल